बैसाग दान सफैनायजों लोगोसे बारदै सिख्लाया हादरसानि दाब दाब जायगायाव सिमब्रे सिमब्रा बारफैदोंसै। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय साननैसोनिफ्राय हादरसानि खायसे ओनसोलाव अखा आरो बारहुंखा बारनायजों बिफां लाइफां सिलिंखार जालांदों। बेबादिनो दिनै बेलासि समाव आफां आसामनि चिरां, बङाइगाव आरो क'क्राझार जिल्लानि माखासे ओनसोलाव हरखाब अखा हानायजों लोगोसे बार बारलाङो। बेलासि समनि गोब्राब बार बारनायजों बिटिसिनि सदर सहर क'क्राझाराव फांसे बिफां बायनानै गंसे गारिनि खहा जायो। क'क्राझार नोगोरनि एग्रिकालसारेल इन्जिनियार्स अफिसनि लांगोनायाव बिफां बायसिननानै खहा जानाय गारिनि नम्बरा AS01FG 5254। Kepala tukang jago, kuman. Kepala tukang jago.